खुलुमबाय। आं दिनै नोंथांनि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइखौ दैथायहरदों बिथां निरन दैमारि, 3 नं माइनाव फुख्रि, बिश्वनाथ जिल्लानिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों दान्दिसे खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं आयै नों। आयै नों दिनै मानि जाहोनाव गाबदों आयै, एसेबां मानि हांमा सुरहाब सुरहाब, नोंनि मेगननि मोदैयानो फोरमायो आयै। जानांगौ नों आफा गोमाजानायनि दिखाराव गाबदों, नाथाय नों जोंनो फोरमायाखै आयै। दिनै नोंनि मेगननि मोदैयानो फोरमायदों आयै। दिनै आफायादि बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारनानै थांबाय। दिनै नों आरो जोंखौ हालाय हाफाय खालामलांबाय। जानांगौ आयै आफाया बे संसाराव दान्दिसेनि थाखायल'सो फैदोंमोन। बियो फैफिनला आयै, बियो फैफिनलिया। मानोना बे मुलुग संसारखौ अराय समनि थाखाय नागारनानै थांखाबाय। आयै नों दा गाबसै आयै, नोंनि दुखुखौ नुयोब्ला आंबो दुखु मोनफायो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।